जिउ आं नोंखौ लोगो मोनजेननायनिफ्रायनो जानाय लोंनाय उन्दुनायानो बबेयावबा खारलांजोब्बाय। जिउ आंबो अखा बोथोरखायनो नोंखौ साखाथियाव मोननो जा लुबैखादों। गोरबोजों गोरबो उफ्लेनो मेगनजों मेगन मिसिलायनो। हे गखाय फरायनाया सोर बान्दरजों मबाइल रायलायगासिनो दं नों हो सालि? हे आइ फैदों दोनथ'दो जानु। राम अंक खालामनो मबाइल बिनाया सेंग्राफोरजों रायज्लायनोसो बिदोंमोन नों हो सालि? फरायब्लानो एसेबां फरायनांगौ हो एसेबां फरायनांगौ। दसे जिरायब्लाबो खालि दाउ बिमा बायदि खेबनोल'सो रोंगौ बियो। मोजांसो बुंदों नों हो दाउज्रोम मोजांसो बुंदों। थां हनै मालाय आसागि बैसागि मोनखौ नायथां बिमाजों न'खरनि खामानि मावफानानैब्लाबो बेसेबां मोजां फरायनायफ्रा। नोंहासो जिखौबो दामब्राय बिफानि सायाव मोननायखायनो जेबो रोङा। मानोथो नायनानै थाबाय थाखो होनबा हो मानोथो नायनानै थाबाय थाखो? बानानै लायथां बिसोरखौनो खालामफै नों बिसोरखौनो फिसाजो अब्लानो नोंहा खामानि मावनो गगोन। बारा उल्था नङा बाल गथ' फरायनोबा फरायाबा हौवाफोर जै थां अब्लानो थेखा मोनगोन नों खालि दाउज्रोम बिफानि बिजि बिफा जोलै फिसाजो। आं आफाखौ जनो हागौब्ला नोंलाय मानोथो नोंखा बुब्लाखौ जहैयाखै हो मानोथो जहैयाखै? लाजि गैया रुवाथि बैनानै आफाखौ मैदेर मुलि होनानै जफैनायखायनो खोबसो जैसा मोनदों बियो। नोंखौ दिनै गारथाराहाय आं बाराद्राय बारथारो बिसालिया बुखारजिया। मा जादों हो मा जादों नोंसोर सानफ्रोमबो मानि दावराव दावसि? आफा आइया आंखौ खामानि मावा होननानै रायखावगासिनो दं हनै। मा? नों फिसाजोखौ फरायनो बाथायनो नागारै खामानिसो थोनो? सि बेखायनोथ' गथ'आ फरिखाखौ दुरबल जागासिनो दं। फिसाजोआ देरबाय लावबाय सिला सिगुन बाजैफ्रा साबसिननो मेगन फेदेरदों। नोंहा बेखौ बिफा जानानै एसेबो गियान गैया। होफैबाव नों फिसाजोनो गथ' गोरलै जजालायना आइफनखौनो अंक खालामनो गोरोंसिन जाबावथों सेंग्राफोरखौ गोसोथोनायनि। हायलु नों फाग्लि जाबाय नामा? नों फाग्लि जाबाय? फाग्लिया आं नङा मिथिबाय नों मिथिबाय? नोंनि नोंसाजोआसो फाग्लि जादों हौवा जनायनि। हौवा नांगौनो बिनो हुवा। नोंनि गियानखौ नुबोगासिनो दं आं। मबाइल लानायनिफ्रायनो फरायनो नागारै होजों खना फन रायज्लायखुमानाय हरनि समफोराव कम्बल खाख्लुमना हांसो बबि बायदि सेव सेव रायलायनाय बुन मेसेज गेलेनाय। फिसाजोआ सना फिथरखाय एसे बुंब्लानो आंहासो खालि दाय नाङो। नै बे हायलुनाव सोंनानै नाय नोंसाजो जोलै मोजांनि बाथ्राखौ मिथिबाय? बेफोर खोथाया सैथोमारना बिमा? अब्लाथ' बिनो मबाइलनि जेबो गोनांथियानो गैयामोन। दे जाबाय दे गथ'खौ बांद्राय रायखाव रायसि खालामनाया मोजां नङा। आंबो दिनैनिफ्राय एसे नोजोर होसिगोन।